नङा आदा सांग्रानि खोथाथ' आं बुंखादों दाख्लैनो बेहाय आं जेला फैदों बे माने बिथाङा जाबाय भस्मासुर नङा होनबा भस्मासुरासो बिदि जे खर'आव जाय होबाय बिथांमोनखौ बिथाङा फोजोबस्रांनो नाजागासिनो बे जाबाय बिथांनि पार्सनेल मोनसे केस इग' नङा होनबा बे नोंथांनि पार्सनेल इग'नि थाखाय जों एजावलुजों गाज्रि खालामनो हाया नङा होनबा दा आंहा रन्जित बसुमतारिजों खुनु सोमोन्दो गैया आं आगोल सिनायफोरा आगोलथ' आं सेराखाजोंबो मोनसे आंबो नङा नाथाय बिथाङा जि मावनो नागिरदों जे बिथाङा जि मावदों नोंथांनि बे पार्सनेल जिनिसजों आंहा मा सोमोन्दो दं नङा होनबा नोंथाङा दाख्लै आं लोगो मोनबाय आं सानथानावहा गिदिंनायनि उनाव आं बिथांखौ बुंबाय माबा आदा आं ओरैबायदि नोंथांनो मोनसे आइडिया होनोसै दि नोंथाङा बोसोर माने टप 10 एमएलए देरहायोबा देरहाखांनायनि उनाव टप 10 स्टुडेन्टनो नोंथाङा 2000 बोसोरनि थाखाय स्कलारशिप होनांगौ नांबाय बिथाङा डाइरेक्ट सोंबाय क्लास 10 अर 12 होननानै आं गोनो गोथो जाबाय दाना आं मोनसेखौ सानदोंमोन दाना बे बुंबाय मोननैयावबो होनोसै होनना बुंबाय आं सेलारिजों होनांबाय दा सोरबा सोरबा सोंलाबायदों दाख्लैबो आं नुदों बोरै होननानै सेलारिजों होनो जोंनो बे मानसिखौ नांगौ नङा होनबा बिथाङा बुंनाया मा ओरै हेन्डसाम ना गोसोम ना गोजौ ना गाहाय जोंहा बेजों लोब्बा गैया सासे ससि माबा रिप्रेजेन्टेटिभआ पलिटिकेल रिप्रेजेन्टेटिभनि खामानिया मा खामानिया बेसोब्रा जोंनो बे जिनिसखौ नांगौ